मा होनदों? सोमाखैना फैसालि ब्रह्मनि अनगा दिनैनि गोदान भाइरेल जादों रायजोफोर। दायनिगिरिया बेफोरबायदिनि साजा मोननांगौ, दंफाङाव खानानै बुजादों, लाजिनाय गैला बिसोर हाबा जाखानायफ्रा। रायजो राजा लोगो नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिम नायलां। हेल' मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फैसालि ब्रह्मजों लोगोसे माखासे सेंग्रा सिख्ला बा हाबा जाखानाय हिन्जाव बा हौवाफोरनि सायाव दिनैनि गुबै टपिकआ भाइरेल भिडिअनि सायाव। रायजो राजा लोगो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। मानो होनोब्ला आङो बे कन्टेन्टखौ मानो लाबोखो नोंथांमोना गासैखौबो मिन्थिनो मोनगोन। आंनि बे भिडिअ कन्टेन्टआ गुबुन कन्टेन्टमोन, नाथाय दिनै बैफोर हिन्जावफोर लाना खारनाय, हिन्जावफोर खारनाय बा हौवाफोरा हिन्जाव गदाय लानानै खारनाय बे कन्टेन्टखौ आं मानो लाबोनो गोनां जाखो नोंथांमोना गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। रायजो राजा लोगो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा फैसालि ब्रह्मआ दिनै माब्रै भाइरेल जाखो। फैसालि ब्रह्मनि भाइरेलखौ जोङो फेसबुक अपेन खालामब्लानो खोनायो, नुयो, मिथिबाय। खोनासंनोनो बाबाय नङा होनब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन। फैसालि ब्रह्म होनबानो आङो खोनासंनो बाबाय। बिनिखायनो आङो थानो हायासै रायजो राजा लोगो नोंथांमोन। फैसालि ब्रह्मजों लोगोसे माखासे भाइरेल जानाय बिथांमोननि क्लिपखौ आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय दिन्थिजोबगोन आरो फुल आपडेट होगोन। रायजो राजा लोगो नोंथांमोना नैबे मोनसे क्लिपखौ नायनानै लाग्रो। बिनि उनावसो आङो नोंथांमोननो फारि फारि स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोननो भाइरेल भिडिअनि सायाव आङो बिबुंथि होगोन। रायजो राजा लोगो नोंथांमोन, बे फुल आपडेटखौ नोंथांमोना जोबजासे नुलांनो मोनगोन। दिनै नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय बे क्लिपखौ। स्टेप बाय स्टेप आं होगासिनो। नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नाय। आङो भलिउमखौ आङो नेक्स्ट टाइम आं होगोन। बेयाव आङो ससे सर्ट आङो नोंथांमोननो क्लिपखौ होग्रोदों आरो आं बिनि उनावसो जोबनायाव नोंथांमोननो फुल आङो क्लिपखौ आङो दिन्थिलांगोन। अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंसोर सानैखौ। जानो हागौ नैबे हौवायाबो हाबा जाखानाय, गावनि सासे गोरलै गथ' थासेयावबो दिनै जानो हागौ बियो गुबुन हिन्जावजों बा गुबुन सिख्लाजों दिनै बैफोरबायदि देहायारि सोमोन्दो लाहैदों। अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन, नोंसोरो हाबा जाखानानै नैबे हौवाया नाथाय लाजिनाय गैया नामा? बिसोरबायदिखौ जों मा खालामनांगौ बे रायजो राजाफ्रा मिथिगोन नङा होनब्ला? रायजो राजा नोंथांमोननि बायदिब्ला बिसोरखौ मा खालामनांगौ नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे बयबो गिदिर गोलावफोरा जाहाथे बुजिलायनानै बैसोरबायदि भाइरेल जानाय भिडिअ हिन्जाव गदाय लानानै खारनाय, हौवा गदाय लानानै खारनाय बा गुबुन सेंग्राखौ लानानै खारनाय बेखौ जाहाथे बन्द' खालामनो हायो। अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना फारसेनिफ्राय A to Z नायलांदो। आङो स्टेप बाय स्टेप होलांसै मा खालामदों बिसोरो, सेंग्रा सिख्लाना हाबा जाखानाय। फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। मा होनदों? सोमाखैना सैथो बाथ्राया मामोन? दंफाङाव खानानै मानो बेफोरबायदि बुखो आरो मानो खानानै बेफोरबायदि लाजि फोनांखो आरो मानो भिडिअ क्लिप खालामखो? बुजिना मोनासै आरो रायजोफोर। मानो बेफोरबायदि खालामजाखो? गोरोन्थिया सोरनि? बे हिन्जावनि ना बुग्राफोरनि ना हमग्राफोरनि गोरोन्थि? रायजो राजा नोंथांमोना बेखौ मिन्थिब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय नङा होनब्ला? आरो आङो ससे क्लिप होबावगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय बैफोर क्लिपखौ मा क्लिप भाइरेल मानो जाखो, माब्रै जाखो, मानो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै हगारनो गोनां जाखो। नोंथांमोना फारसेनिफ्राय नुबाय नङा होनब्ला? आरो आङो दायो गोदानै आङो होबावगोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नाय। जोंहा फैसालि ब्रह्म बाजैया दिनै गोबां भाइरेल जाबाय। बे फैसालि ब्रह्म होननाय रावफोरखौनो आं खोनासंनो बाबाय। फेसबुकाव बिनिल' भिडिअ, बिनिल' भइस, बिनिल' रेकर्ड खोनासंनोनो बाबाय नङा होनब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन। बिनिखायनो आङो गुबुन आलादा आङो भाइरेल भिडिअखौ आङो होफैदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय आरो जोबजासे नायलांबावबानो जाबाय। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। नोंथांमोना जोबजासे नायदो। मा होनदों? सोमाखैना
Hello guys, नोंबो सानजौफुनि ओंखाम जानोसैलाय ना? ओंख्रिया दिनै निरामिससो जोंना बेदर गैया दिनै ओंख्रियानो जाहैबाय लाफा खारि लाफा ओंख्रि ओमफ्राय फान्थाव भाजि ओमफ्राय आलु फिंगार चिप्स आलु भाजि ना नै फिंगार चिप्स एवदों बेजोंनो जानोसै ना नोंबोनि जानायखौ दसे नायलांदो लोगोफोर अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय स' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय